फरायसाफोर दिनै आं एचएस फार्स्ट इयारनि सेकेंड इउनिटनि जों आरो जोंनि आबहावा बे लेसनखौ आलोचना खालामगोन। बे लेसनखौ लिरदों डक्टर लक्ष्मीनंदन बरा आरो राव सोलायदों मथुराम बर'। दानिया फरायसाफोर आबहावा माखौ बुङो? जायफोर थादेरसाफोरा बयबो जिबिफोरखौ ग्रुप सोलायनानै थांना थानायनि खाबु होयो, बे थादेरसाफोरानो बे ओनसोलनि आबहावा। दानिया आबहावा सोदोबनि सोदोब बिहुङारि ओंथियाले मा? जे आबहावा सोदोबनि सोदोब बिहुङारि ओंथिया जादों मोनसे बेसादनि सोरगिदिं थानाय थासारि। आबहावाखौ मोननै रोखोमनि मोननो हायो। जिबारि आबहावा बायोटिक एनभायरनमेंट आरो जिबारि नङि आबहावा एबायोटिक एनभायरनमेंट। दानिया जिबारि आबहावा माखौ? लाइफांनिफ्राय जिउ गोनां फिसासिनथार जिबिसिम आबहावानि मुङानो जादों जिबारि आबहावा। बे जिबारि आबहावायाव जिब गोनां दंफां लाइफां, गुबुन गुबुन जिब जुनार, मानसि दुमसि बयबो गलायो। दानिया जिबारि नङि आबहावा माखौ बुंनाय जायो? साननि सोरां, बार, दै, गुबुन गुबुन गेस, गोबां जिउ गैयै आबहावायानो जादों जिबारि नङि आबहावा। बुहुम बिखुंनिफ्राय 6 किल'मिटारसिम आरो लैथोमा दैमा दैसासिम 6 किल'मिटार गोथौसिम जायगायाव जिब जिबिफोरा थायो। बे जोंनि आबहावाया मोनब्रै थादेरसानि जथाय। बे जादों मा? बारमण्डल एटमस्फियार, दै मण्डल हाइड्रोस्फियार, हा मण्डल लिथोस्फियार, जिबि मण्डल बायोस्फियार। दानिया बारमण्डला जादों बुहुम बिखुंनिफ्राय 50 किल'मिटार गोजौसिम बार थानाय ओनसोलानो जादों बारमण्डल। बे बारमण्डला सोरजिदों गुबुन गुबुन गेस आरो दैखफ, हाद्रिसा, उखुन्दैफोरनि गलायमोन्देर जानानै। बारमण्डलाव गुबुन गुबुन गेसफोरबो थायो, जेरै नाइट्रजेन, अक्सिजेन, कार्बन डाइ अक्साइड, आर्गन, नियन, हिलियाम, मिथेन बायदिसिना गेसफोरा बे बारमण्डलाव थायो। 50 किल'मिटार गोजौआव थानाय खलबा परमाणु अक्सिजेन, अजन, हिलियाम आरो हाइड्रोजेन गेसजों दानाय। बुहुम बिखुङावनो बारनि रोजाथाया बयनिख्रुइबो बांसिन। जों गोजौसिम जेसांनो थांबाय थागोन बेसांनो बे बारनि रोजाथाया खमायलांबाय थायो। 8 आरो 2.2 किल'मिटार गोजौआव थानाय बे बारमण्डलनि खलबखौ मोनथाम बाहागोआव रानदों। बे जादों ट्रपोस्फियार, स्ट्रेटोस्फियार आरो ट्रपोपॉज। बुहुम बिखुंनिफ्राय 12 किल'मिटार गोजौआव बारहुंखा, सारअन्थाइ, अखा, बारमोदाइफोरा सोमजियो। दानिया फैबाय फरायसाफोर दै मण्डल हाइड्रोस्फियार माखौ बुङो? बुहुमनि दै थानाय ओनसोलानो जादों दै मण्डल।
14,60,000 घन किल'मिटाराव दै दं। बेयाव मा दं? दै थानाय ओनसोला लैथो लैथोमा, बरफ, दैमा आरो हा सिङाव। बेनिनो 100नि 97.3 लैथो लैथोमा, 2.7 बाहागो बरफ, दैमा आरो हा सिङाव दै दं। आरो बुहुमनि 70.8 जौखोन्दो बाहागोआनो जादों लैथोमा। लैथो लैथोमाया साग्लोबनानै दं। बेनि उनाव फैबाय हा मण्डल, लिथ'स्फियार। बुहुम बिखुङानो जादों बे हा मण्डला। आरो बे हा मण्डलनि बयबो जायगायानो मा नङा, बिनि गोथौथिया समान नङा। हाजो, हाजोमा, जौयेन, हायेन आरो समान जायगा बे हा मण्डलाव दं। बेनि उनाव फैबाय जिबि मण्डल, जायखौ जों सिगाङावनो जिबियारि आबहावा बुंनानै बुंदों, बे जिबि मण्डल। सानथ्र'हायै लाइफां आरो जिब जिबि थानाय जायगायानो जादों जिबि मण्डल। बे जिबि मण्डलखौ जों मोननै बाहागोआव मोनो, लाइफां फ्लरा आरो जिबि फना। जिबि मण्डला बे लाइफां जिबि मण्डलनि बे लाइफां बाहागोआ जादों 3,50,000 आरो जिउ जिबिफोरनि हारिया जादों 1,10,00,000। दानिया फरायसाफोर, सोरजिजेननायनिफ्रायनो जोंनि बे आबहावाया खम बारायै बायदि बायदि जेंनानि मोगा मोगि जानो गोनां जादों। आरो बे जेंना माखासेया जादों बांग्रि, बार मोदाय, दैबाना, अरगें हाजो बेरफ्रुनाय बायदिसिना मिथिंगायारि जेंना माखासेया जोंफोरनि आबहावानि खहा खालामदों। आरो बे मिथिंगायारि जेंनानि अनगायैबो जोंनि बे आबहावाया सानथ्र'हायै खहा जानो लागा जादों मानसिनिफ्राय। दानिया फरायसाफोर, बे थासारि खान्थिनि दासान्दि थासारि खान्थिनि समानथायाव मा जेंना फैदों बेनि सोमोन्दै आं नेक्स्ट क्लासाव आलोचना खालामगोन। दिनै आं एसेयावनो दोनबाय।